Yes, बेसेबां नागिरनो दासो मोनबाय आं बेखौ मोनफिनबाय खौजो सिम दिनै हले हाथरखिनि डायरिखौ बेखेवजेननोसै आसोला मा जानोलाय मोजां गाज्रि सब खुथुनानै दंजोबो खोमा दे नायनोसै आङो एकदम डरावनी ना सबसे एकदम रोमान्टिक ना बिराद हाय हेलो रोमान्टिक खोथा ओइ हय बोले रागा जोंनाय नांलायनाय एकदम फाइटिं साइटिं दङ गोबां बाथ्रा दङ बे डायरियावबो इसेबां नागिरनायावनो फुरा आंना 3 घन्टा 4 घन्टा थांखाबायलै ओमफ्रायथ' रहनाबो लेंहरदोंमोन आंखौ नाथाय दिनै आं थांथ'नो हाला दे आंहा बे डायरिखौ दिनै फरायगोन होननानै साननानै दोनखानाय मोनथिगौ हाथरखि माब्लाबा नङा माब्लाबा नोंबो नागिरगोन मानो होनबा बे डायरिखौथ' आङो नोंनिफ्राय चुराखि लेखेयायोना नाथाय जेबो नङा दे नों दानि हाबायाव थांबा बेखौ आं हैफिनगोन ना जियानो जा एसे बेन्जि टाइपबाबो माने आं हाथरखिखौ बावनोबो हायालै बेस्ट फ्रेन्ड ना बियो आंनि मानो होनबा गोदोथ' बे आंनो बिराद नट्स लिरै हरबावोसोमोन बेखायनो आं बेजों लोगोखौ एकदम ब्रेकआपबो खालामनो हायालै बेटार देन मेहेर जेरैखि जाया मानो अब्लाबो आं हाथरखिखौ बेस्ट फ्रेन्ड सानो नालाय बेखायनो मानोना मानसियाबो स' लाभिं एन्ड केयारिं ना आंखौबो जोबोद केयार खालामो दानिया आं फरायनोसै सुरु जि मोजां गान दामै बेखौ फरायनोसै आङो एसे माने भाइबफ्रा मोजां फैनायनि बिनिफ्रायथ' बारा मोजां मोनबा फसायबा दिल में आ गया ना अब्लाथ' आङो शर्ट मुभिबो बानायनो हागौलै बिनि स्ट'रियाव बोरै मोनदोंलै गोसोफ्रा बिबाजै गोदान मोननानै हो माबोरै मोनदों मेहेर गोसोखौथ' आं जि मोजांसो मोनदों बाजै गोदान माने आंनि लोगो बाबा हाथायफ्रानो लोमलायलायला माथो बिबाजै गोदान मोननायनि अबाव जायो नामा दे होमबा ना आं थांथ'नोसै ओमफ्राय नों थाथ'दोलाय मानो नों दिनै थालांखाबाबो जेबो नंलामोनदां गाबोननो फैफिनखानांगौबा ओइ जाम्बि बेखौनो मा थालायनांगौ गाबोननो फैफिनखागोन न'आनो बांद्राय गोजान नंखायाना होमबाबो ना हरबो जाबाय नों हारसिं बोरै थाङो होमबालाय मा नों थौफादो ना नों आंखौ दोनलांदोब्रा गावनि लोगोखौनो नों आंखौ लांफायोबालाय राजि खुसियैनो थांगोन आङो मा औ जेन'बा आङो नोंसिनाव थांनो मोजां मोनखायोना मेहेर जोंनाव थानोबाथ' जोंनि बिहामजोसो जानांगोनलै जोंनि न'नि मा कुछ हथाय नामा आंनि जाम्बि सना माबालै मा होनोमोनलाय नों दोनलांनो नांलाया दे नों आंखौ दोनलांबाथाय सिएसखासैलै नोंखौसो उल्था दोनबोफिननांगोन आङो ओमफ्राय जोंनाव थांबाथ' आइयाबो हगारनो बायोलै नोंखौ एसेबां मावथिना नोङो आंथ' अरायजिउबाबो नोंसिनाव थानो हागोन ना मेहेर हो अराय जिउबाबो जोंनाव थानो हागोन हाथरखि मा बुंनाय जाखो दे बियो जाम्बि अके जियानो जाया मानोना आं थांसै दै बाय बाय गावहा माबा मिनिबायसो नाथाय आं नंगौखौसो बुंदोंमोन ओमफ्राय ओइ मावजि दे आं दायो कल खालामगोन अके मोनहैबा नङाबा नों गाज्रि मोनलायगोन ना ओमफ्राय आंजों थांफानोबा थ'लै जेबो नङा थाजायो गाज्रि मोना दे सरि मावजि नों आरो जोंनाव फैबाबो जेबो नङा आं दंना जागोन दे मेहेर नोंनि बेफोरबायदि स्माइलखौ नुबाना बिराद गोसोआ स्रां मोनलायो मानोबा आंखौ नोंनि मोखाङाव एसेबाबो दुखु नुब्ला बोरैबा नाङोलै गोसोआ बाय बाय दे मावजि थाथ' गाबोन फैलायगोन आङो गाबोननो बाय मेहेर आमफ्राय दायो सहैना फन हरखादे गिनाय मोनो आङो सानबाथाय गाबनो ओंखारो आङो आंसो मोनथिगौना आं नोंखौ मोजां मोनो नोंथ' मोनथिया मैया दाख्लैनिफ्राय नङा मेहेर आं नोंखौ उन्दैनिफ्रायनो मोजां मोनो बेखायनो आं नोंनि मोनफ्रोमबो फिसा बाथ्रायावबो नों जेब्ला आंजों मोजां रायलायोना आं खुसि मोनो नाथाय आं माबोरै बुंनो दे मानोना नोंनि गोसोआवबा मा सानो नोंबा आंखौ एक्सेप्ट खालामगोन ना खालामा बेखायनो ना गोसोखौ बोरैबा बायजानो गियो आङो आंथ' नोंनि खुसियावनो अरायबो खुसि मेहेर आरो सानफ्लाङो दाबायदियाव नों गुबुनखौ मोजां मोनोब्ला ओरैनोबाबोथ' नों थुनथुलिखौ मोजां मोनोमोन ना अब्लाबो गोसोखौ हमथाना दोनदोंमोन आं नाथाय थेवबो दाबायदियाव नों गुबुनखौसो मोजां मोनमारोबा आं नोंनि खुसिनि थाखाय सिरिखौनो थागोन नांगौबा आंनि गोसोनि बाथ्रा गोसोआवनो थादों दे
आंथ' माब्लाबा लुगैयो जे नोंबो आंखौ बुजि नाथाय खिन्थायाबाथ' मारै बुजिनो आरो बुंब्लाबो आं सानो नों आंखौ गनायाबा जोंनि फ्रेन्डशिपाबोथ' बायलांनो हागौ ना आं बेबायदिखौ आरो माब्लाबाबो लुगैखाया वाव मानोबा बेखौ नुबानो गोसोआनो गलिलांजोबोलै मा जाखोथाय आं हमनोनो हाला माथो बिनि रागा जोंनाय रायलायनाय एभरिथिं गासिबो मोजांसो मोनग्रा जाबाय आङो बेखौ आं मा बुंनांगौ दे लाइफआवथ' आं गोबां सिख्लाफोर लोगो मोनबायलै बाट बियो आंनि थाखाय स्पेशल वानलै माने दाथ' लोगो मोनबा ओरैबायदि मोजां मोनग्रा जाबायना आङो रायलायनोथ' गोबां सानो नाथाय बेसो आंजों माबा नांलायबायल' थायोलै बाहानाल' नांगौ माने नाथाय अब्लाबो नोंजोंथ' फ्रेन्डशिप खालामखागोन आं सानसेबाबो ओमफ्राय नों बायदि लोगोखौ आंनि लाइफआव मोनबाथ' आङो मोनथिगौना नोंखौथ' आं दिल्लीयावबो लांफागौमोनलै जोंनि न'आव नाथाय मा खालामलै अब्लाबो ट्राइ खालामबाय थागोन आं र' बिनि सोरबा लोगोफोर लोगो मोनबाबो जागौमोनलै माने बिनि सोमोन्दै एसे मिन्थिनोथ' मोनगौमोन ना आङो मा मोजां मोनो मा गाज्रि मोनो बिनि लाइक डिसलाइक गासैबो नाथाय दा बोरै मोनथिलायखो आं बिनि बेस्ट फ्रेन्डआबो सोर एसे खबर लानांगोन र' गोरबो बेहाय फैनानै ना मानोबा थांफिनो बाग्रा जाबायलै आङो हजोंहाय न'आवनो थांनो गोसोआनो जायासै माथो गोरबो आबा हे मम औ बाबा बेसेबां नेना दंमोन आं गावखौनो मानो दासो फैनाय अ मम मिस इउ स' माचलै मोनथिगौ ना आं नोंसोरखौ बिराद मिस खालामबाय थादोंमोन थेंक गड नोंसोरनो बेयाव फैबायना आयै औ आबा नाथाय नों माथो बेयाव फैनानै नोंनि ममखौ बावबाय अह माबायदि खोथा जाखो बेलाय आयै बिमाखौबो सोरबा बावनो हायोना बोरै बाबा जोंना माबोरै दङ आयु दसेयावनो एसे हामनाय बायदिसो मोनबावबाय आङो वाट मम आं आरो हामनो मिथिगौ नोङो आबैया जि गोथाव गोथाव जाहोबाय थायो आंनो ना बेदर एभरिथिं ओमफ्रायथ' आंहा फुंनाय बायदिसो मोन्दों नोंहा आरो हामनायसो बुंबावबाय बे बिमानि गोसोजों नोंनि आबैजों जायो हो आं मा मोनथिया नामा गावनि फिसाखौ अ माय सन आंबो नोंखौ जोबोद गोसोखांदों आबा गोसोखांनानै थानो हाथारैनो फैबाय आङो ओमफ्राय मानो एसे गोबाव थानाय सना हजों न'आव थांफिननो गोसो जालायो मामाखौ गोसोखांबाबो मानो थाङाखै माय सुइट मम आं मोनथिगौ नाथाय आबैनि न'आवबोथ' फैया गोबावानो जाबायना फैनो होनो ओमफ्राय नोंसोर फैयाना बेखायनो आं फैबाय नोंथ' खिन्थालासे फैदों नोंनि लोगोनिफ्रायसो मोनथिनानै नोम्बैनाव सोंहरबाय ओमफ्राय बिराद सोंबाय थानायनि उनावसो बेबो खिन्थाबाय नोम्बैयाबो डन्ट डु दिस आबा बेफोरबायदि खालामनाङा आइ एम सरि मम इट्स अके नाथाय जों बिनिफ्राय थाबैनो थांफिनगोन दे आबा दे थांफिनो माने मम एसे न आरो जेबो खोथा गैला नोंनि ममा बुंदों थांनांगौ माने थांनांगौ बेहाय जों बांद्राय गोबाव थाया नाथाय आंनि प्लेनिंआथ' दानो थांनायनियानो गैखायाथारमोन मा आबा मा सानखो ओमफ्रायथ' आबा नों बेयाव फैनानै जानला मानला मानसिजोंथ' रायलायलाबायाखैना हो रावबो सिनाय मोनिजों रायलायनाङा आबा सोरबा नोंनि सोमोन्दै सोंब्लाबो नों बुंलाबायना दे सना दे बाट वाइ मम मानो आंहालाय सोरजों मा सुथुर दे थेवबो दानि जुगाव मा जायो मा मायो दसेनो मा फात्ता बेखायनो नों नोंनि सोमोन्दै नोंनि सिनायथि जानला मानला खिन्थालाबायनाङा आं उमुखसो होननानै मिथिदों सोरबा नोंनि नामखौ सोंबाबो नों नामखौ नोंनि नामखौ रियेल नामखौ बुंनो हादे आबा दे बाट वाइ मम मा प्रब्लेम आरो जेन'बा नाम खोन्थानोलाय मा जानो बुंबायना आं आबा जानला मानला सिनाय मोनिजों रायलायलाबायनाङा बे जायगायाव फैनानै गुबुन जायगायाव नों उन्दैनिफ्रायनो बेयाव देराखैना बेखायनो बुंदों आङो बाट मा जाखोलै मम ओंखाम जानो लिंहरबाय फैदो जमा जाथिनि ममाबो मा जाखोबा बिदिथ' रायलायफेरामोन आंजों बेयाव फैनानै मा जानला मानला खोथा बुंलाबायखो बेलाय ओमफ्रायथ' नों जेखियानो बुङा मानो मम आं बेवहाय सासे सिख्लाखौ फ्रेन्डशिप खालामनानैसो थांखागोनथ' जायनि नेमखौनो आं दासिमबो मोनथिबावासो अब्लाबो मा आं बेखौ लाइक खालामनो हमबाय नामाब्रा आइ डन्ट नो बाट फिलिंआनो एसे जुदा जुदा फैहांदों माथो वेल जेबो नङा दे उनफ्राव नायनोसै ना मा जायो माबायै आं बिदिबा थांनोसै जोंहा थ'थिमोननाव आरोथ' सोराङाथ' बेयाव थाथ'खागोन जायखिया आंबो थाबैनो फैनो नाजागोन बारा गोबाव थायाहाय ओरैनो नुजाहैनोसै आरे आयै
नै आयै हो मा होनदों बिहामजो माबा सानहाबदोंमोन नामा आइया आं बुंदोंखि नै आं थांसै हाथरखि मोनाव दसे नुजाना फैसै हाबायाव दा मन्दिरावसो लांखागोन नालाय नङाबा गाज्रि मोनलायगोन लेंफैनाय हिसाबै थांनांगोन ना औ बिहामजो थाङा मानो जानो आंबो देहा मोजांबा थांसिगौमोन ओरैनोथ' बुंबानो जाबाय आंखौ मानो फैनो माने फैयाखै मायाखै बुंब्ला जागोन आयै आंबोलाय थाङा बायदिसो सानबायमोन नाथाय सोराङा बुंबाय गाज्रिबो मोनगोन थाङाबा बिदि लेंफैनाय हिसाबै लेंबाबो फैया माया बेखायनो नोंबो लोमजादों नालाय उसुबिदा मोनदोंमोन आं एसे थांनो बोरैबा बिफायानो न'आव थाथ'सिगोननो दा आरो आं फैब्लाबो गाव थांथोंसै दसे नुजाना फै बिहामजो माथो जानो दङ जेबो नङा आंखौ सिन्था खालामनाङा दे ओंख्रियाल' एसे संनानै गालांदोंना औ आयै मानसि गालदाबजों आलु ओंख्रि संबाय आङो ओमफ्राय नोंहाथ' जेबो बिदि मोनजाथ'वानो थावखौबो होखायाखै आं एसे खम रुनाय बायदिसो संदों दे हा अब्लालाय माथो आरो नोङो बारा रुनायखौबो जानो मोजां मोना नालाय बेखायनो रुथारासैबो दाउखौ दहाय आबाया सिथारदों आयै बेजोंनो जादो दाउ मासे फिसा दंमोन ना बेखौ सिथारबाय आङो नोंबो देहाफ्रा एसे स्रां मोनथोंसै होननानै हा देरबावगौमोन मानोलाय सिथारखोसै एसे मोजां दाउखौनो देहाय खनसेया जेबो नंला आयै दे नोंबो देहाया एसे राफोद जाथोंसै हा माथो आं बुंखानोसैसो नामा नाथाय दा गुबुनावबो थांनो ओंखारदों माबा बिहामजो आं नोंनो माबा मोनसे बाथ्रासो खिन्थानो सानदोंमोनहाय मा बाथ्रा आयै बुंनायसाय बिहामजो नों गाज्रिसो मोनगोन ना मायो माने आंहा गोबां माने इम्परटेन्ट खोथा बुंनांगौ दंमोन बिहामजो आयौ बुंनाय आयै हामाथो माबा बिहामजो नों हजों थांना फैग्रोदो नामा दानो हाखु दाखुबो जागोन ना नाथाय आयै माबाफोर सिरियास खोथामोन नामा जेबो नङा दे बुंबानो जाबाय औ बेबायदिनो होनजायो बिहामजो नाथाय नों थांनानै फैग्रोदो आं उनाव जमा खिन्थानोसै नोंसोरनो दे जायो आयै माबा ओमफ्राय मुलिया मोजां जादे आयै आं लारि माबा बहनखानानै दोनखाबाय आरोना दे दायो जानोसै नों हजों लेटबो जागोन ना दा थांदो दे होमबा आयै थाथ'दो हाबायाबोथ' हजोंनो दंहैखायो र' फनबो हरथ'ला आं डाइरेक्ट थांखानोसै जाय बाथ्राखौ आं नोंनो खिन्थानो सानदों बिहामजो बे बाथ्राया नोंनि थाखायनो जोबोद इम्परटेन्ट बिहामजो आं मिथिगौ नोंसोर आंखौ निमाहा होनाय नङादां आं बुंब्लाबो नाथाय अब्लाबो बे आंनि गोरोन्थिखौ आङो नोंसिनि सिगाङाव फोरमायना लानोसै बिहामजो हाबानिफ्राय फैब्ला सम मोजां मोनब्लानो आं खिन्थानोसै दाथ' बयबो हाबायावसो थांजोबगोनबा नंगौखौ नंगौ डाइरेक्ट खिन्थानो नाङो गासैबो मोनसेबो लाखुमाया बिहामजो बिनि उनाव नोंसोर आंखौ माबाफोर साजा होनोब्लाबो होदो बे पापखौ आं बेबायदि लाखुमाबाय थानो हानाय नङा आबौ मेहेर नोंसोर माबायदि सानगोन आंखौ मा सानगोन आं मिथिया अब्लाबो आं खिन्थागोन नोंसोरनो आंनि लाइफनि जिउ जारिमिन बुंनो थाङोब्ला बे डायरिया आंनि थाखाय जोबोद स्पेशल जेराव आं बेहाय आंनि गासैबो बाथ्राखौनो शेयार खालामो आंनि गोसोनि खोथा ओमफ्रायथ' सासे पागलु दङ जायखौ आङो आंनि जिउनिफ्रायबो बांसिन अनो आरे बा लाइनाव फैहांदों माथोलै फरायबावनि आं इन्टारेस्टिं मोननाय पार्टखौसो नागिरगासिनोलै मिथिगौना दिनै कलेजाव टुनटुला ओरैबायदि दुस्थ' खालामदोंना बिनि सायावथ' आरो मिहिर सासे आरो आङो टुनटुलि माबा आदा आफाया आंनो है बेफोरखौ आं नाङालै इन्टारेस्टिं पार्टखौसो नागिरदों आइया दिनै आंनो दख'ना होदों आदानिफ्राय गिफ्ट मोनदों दिनै आदानि बार्थडे दङमोन ओमफ्रायथ' दिनै आं गोसोखौनो मोजां मोनथाराखै मानोना दिनै मेहेरा आंनो ओरैबायदि मोनसे बाथ्रा बुंदों मेहेर